नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, होमबानो गासैबो भिडिअनि जारिमिनखौ मिथिनो मोननाय जागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। आथिङाव बेलाव बादो, बेलाव बानानै सिख्लाया बाब्राबदो, बाब्राबनानै गोबा खबदो गिनानै, बेलावखौ गिनानै सिख्लाया बाब्राबदो, ओमफ्राय गोबा खबदो सेंग्राखौ। बे भिडिअ जाहैबाय बर' हारिनि मोनसे शुटिं भिडिअ बर' हारिनि मोनसे शुटिं भिडिअ, शुटिं खालामनाय। दैबानायाव शुटिं खालामदो, शुटिं खालामबाय। ओमफ्राय शुटिं खालामनायाव मा जादों, आथिङाव बेल्ला हरदो, बेल्ला हरनानै सिख्लाया बाब्राबदो। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो, आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो। एसेनोसै लोगोफोर।